आच्छा दे खुलुमबाय लोगोफोर जों स्टार्ट खालामदों दा जोङो भैरबकुंड थांनो नागिरदों जोङो दा एनएलएबि केम्प सनायनि नैबे जायगायावनो दंबाय थायो मैया बेयावनो हर थाबाय बेनिफ्राय दिनैहाय आदा अफ्रि दैमारिजों आंजों जोङो बे जायगायाव एसे बेरायनानै फैगोन खाथियावनो फैबाय जेब्ला एसे नायलांनि होननानैहाय हो अब्ला नायलांदो जायफोरा नुवाखै आरो नुखांबायब्लाबो नायनो हागोन दा माबायदि जानानै दं बेबायदि फुंनि बोथोराव माबायदि जायो बेखौ नायनो हागोन अब्ला नैबे समायना मोनसे एनएलएबि केम्पनिफ्राय जों ओंखारबाय दे बेनिफ्राय थाङै थाङै जों ओरैनो लेफ्ट साइडजों हाबनांगौ माने साहा साइडजों थांनांगौ आरो होमब्ला बेरायहैनायसै बेसे गोबाव जाखो नों बे फैया भैरबकुंडआव फैया बोसोरनै जाबायमोन आं बोसोरनै नङा जेब्ला आफादा डिसबेन्ड जायो अब्लानिफ्राय फैया बे लास्ट टाइम बेनो लास्ट टाइममोन आरोखि बिनि उनाव जों आरो थांफिननि खनसे नायनि माबायदि जानानै दं अब्लानो नायदो भैरबकुंड बाजार माने जोंनि हरै गेलेफु साइडनि जि दादगारि बेबायदि मोनफैबाय आं एसे जायगाखौहाय भैरबकुंडसो दे नैबेयाव नायदो ओरै लेफ्टजों थाङोब्ला भुटान ओमफ्राय ओरै थाङोब्ला अरुणाचल ओमफ्राय जों टु दा अरुणाचल फाइनालि दिनै भैरबकुंड पिकनिक स्पट सफैबाय लोगोफोर दानसिरि इरिगेसन प्रजेक्ट मेजरनो बेयो फिसा आंहा मेजर गभर्नमेन्ट अफ आसाम इरिगेसन डिपार्टमेन्ट मावनाय गिदिरथार मोनसे मा स्लुइस गेट येस बे जाहैबाय गिदिरथार मोनसे स्लुइस गेट बेवहाय मानो होनोब्ला मोननै दै जमा जाफैयोना अरुणाचलनिफ्राय मोनसे भुटाननिफ्राय मोनसे मिक्स जानानै ओरै इन्डिया जानानै थाङो नैबे भैरबकुंडनि नैबे स्लुइस गेट मेजर इरिगेसन प्रजेक्टनिफ्राय दा नायदो दैफोरा माबायदि बोहैयो आरो बेजों लोगोसे सोरगिदिं हाजो हाला समायना रमायना नैबे मेजर इरिगेसन प्रजेक्टनि सायाव आं मोनसे खोथानि लोगोफोर माने नैबेवहाय बे गिदिर जानायखाय बिसोरो कारेन्ट सिस्टेमजों बाहायो माने अट'मेटिक बिसना सिस्टेम दं सुइच थुब्लानो बोखोयो फाहायो आपनालोके इनचार्ज यार আমি মানে এটা কাম কৰো আৰু ইৰিগেশনৰ आपनालोके इरिगेशনৰ হয় नैबे सुइच सिस्टेम आरो बिसना सुइचটো এইটো অফ এইটো लोअर डाउन এইটো डाउन एजेको बर्तमान अफ गोजौ गाहाय बन्द आच्छा नैबेबायदि होनांगौ नै एरकम आमी दुइजन नैबेबायदि आरो नै दुइजन लाग इमान हक्त নহয় ना इमान हक्त নহয় बांद्राय गोराद्रायबो नङा आरो नै ओरै फिदिंनांगौ आरो बेबायदि गामि गोथौफ्रावनि जोंनि फिसा फिसा इरिगेसननि जे स्लुइस गेट बेफोरथ' आखाइजों फिदिंलांनो जाहैबाय बेनिफ्राय नैबेयाव आं मोनसे खोथाखौ खोन्थानि सोरबा मिथियो जानो हागौ सोरबा मिथिया जानो हागौ ओरैनिफ्राय नैबे फैयो जाहैबाय भुटान हादोरनिफ्राय जायखौ बुंदों जाम दै माने जाम पानि होनना बुंदों बेनिफ्राय ओरै आगदाजों ओरै फैबाय थानाय जाहैबाय अरुणाचलनिफ्राय भैरबी दै ओरैनि दै लगायनानै नैबेवहाय जायो जाहैबाय धनस्रि दै धनस्रि बेनिफ्राय धनस्रि जालांबाय आरो जोंनि माने इन्डियायाव आसामावहाय ओरैनिफ्राय नायसाय नै माबायदि अहो व्हाट ए बिग स्लुइस गेट गोगोम वाव मेगा स्लुइस गेट बेयावसो दं माथो बिदि गोगोम माने बेसेबा गिदिरखा बैयो नै गाहायनो होथेग्राया वा से ओमफ्राय बेयाव माखासे सेंग्राफोर लोगो मोनदों नै दे साबस्क्राइबारफोर मा नाम बोसोन दिपांकर नार्जारि उदालगुरिनिखा ने उदालगुरिनि मुन दैमारिनो जों नैबे धनस्रि दैनि दालांखौ बारनानै एसे माने अरुणाचलाव एसे नैबे धनस्रि दालां स्लुइस गेटनि दालांखौ बारनानै थांनि नै माबायदि
अरुणाचलाव जों आगान होसिगोन आरो एबाराव वेलकम टू अरुणाचल प्रदेश अरुणाचल जों ओंखारबाय दखान दङ नैबो माखासेया खेवथ'वाखै आरो मोनसे रेस्टुरेन्ट दं नै मायो माथां रेस्टुरेन्ट माथां माथो गोजा मा बिलाय ब्रयलार सोलै ब्रयलार माबा माबि गोजा होथारदों ने अमा दासो लाबोदों नै अमाखौ मोनसेयाव बेसेबां 150 नो बियो जोंबो बायना जायो गेदेर जोंबो बायना जायो आच्छा दे दाथ' बोथोरा फैब्लाथ' बेफोर जायगायानो जाया खोमा ने बोथोर गोदानफोराव जाया समजों लोगोसे जायो खिन्थु आजिखालि आनलिमिटेड जाबायलै गेदेर नैबो नायदो नै बेनि माबाखौनो होदों नै बै पिक्चारखौ नै वेलकाम टु अरुणाचल माकपा रेस्टुरेन्ट बेयो माकपा दिस इज माकपा नैबे जायगाखौ बालिमु होननानै बुङो दा बालिमु अरुणाचलनि बालिमु बियो बेयाव माने हटेल रेस्टुरेन्टफोर हांनाय सावनाय सावख्रेम सौख्रेम जिनिसफोरखौ मोनो आरो र' आं एसे क्लियारसिन भिउ नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि आदा उफ्रियाबो बिराद बेस्थ'थार नै अरुणाचल मोनफैनाय लोगो लोगो गाला गाथा जाफैदों बेबो भिडिअ खालामनाया उपाय गैया माने बेसेबां मा खालामबाय थानाय स' बे जायगानि नामानो जाहैबाय बालिमु अरुणाचलनि बालिमु होनो बे जायगाया ओमफ्राय नै बेफोरबायदियाबो गिदिर दङलै नै सोर माथो होनबावनाय बे जायगायाव फुंनिफ्राय जाना थानांगौ बे जुदि बेवहाय फुंनिफ्राय एसे माबा गावखौ लथं फथं जानानै मोनाब्ला मोजां नाङा आच्छा जायगायानो बिदिनिखा नामा जायगाया बिदिनिखा दा ओरै हाजोफोरखौ नायदो नै एसे So this is border of Assam and Arunachal, Balimu. नै बेफोरावथ' अरुणाचलनि गारिफोर जाजोबगोन बेफोरो येस आसामनिसो माथो आसाम बैयाव मन्दिर दङलै हनै नैबे गोजौआव मन्दिर दं हनै गोजौआव अब्ला जों अरुणाचलनिफ्राय ओंखारफिनबाय दे मा होनो बालिमुनिफ्राय स' बेखिनियानोसै लोगोफोर गुसुं भिडिअ नोंथांमोननो दिन्थिबाय नैबे भैरबकुन्द एरियानि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेनाखि समायना जायगा स' थेंक इउ फर वाचिं लोगोफोर आरो उननि भिडिअ मोजाङै लोगो मोनबावगोन दे बाय बाय